लाखिनानै भट बेंकखौ भटनि समाव रायजो राजाफोरखौ बाहायनो हानायनि थाखाय बिथाङा बे खामानिफोरखौ मावफुंजोबाखै। पार्मानेन्ट सलिउसन जेलासिम थाया बेबायदिनो बिदेखि मानसिफ्रा फैनानै जोंखौ रायजो खालामबाय थागोन आरो बेबायदि जोंखौ मोनसे प्रलबनाव सेन केबल ट्रेक्टरसे ट्रेक्टरनि गारनानै जोंखौ थगायलांबाय थागोन। रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन दिनैबो आङो नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअखौ लानानै फैबावबाय। जों दिनै सावरायगोन गिबिसिनथारावनो आरोबाव गोदान राव बाहायनाय बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबनि भिडिअखौ गिबियाव खोनासंग्रोगोन। नैथियाव जोङो आरोबाव नैबे दखना गोमो गानग्राफोरनि भिडिअखौ ससे खोनासंनानै जोङो बिनि सायावहाय सावरायलायगोन। जोबनायाव आङो गफुर हालामनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदों बिनि सायावबो जोङो भिडिअ ससे खोनासंगोन, बिनि सायावसो जोङो बाथ्राखौ सावरायगोन। बे समाव खोनासं बिपिएफनि सीएमआ आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'नि सायाव मा बुंदों। मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बेलाय बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन। नोंहा सोरजों एलायन्स दं फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बिनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ। एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि। आरो 126टायाव एनडिएआ इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव बे हिसाबै एनडिए हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। आन्दाज मोनहांबाय बिपिएफ पार्टीनि मिस्टार महिलारी साहाबा दिपेन बर' सारा जे बिपिएफआवहाय जइन जानाय नङा बेखौ आन्दाज मोनहांबाय। मानोना ससियेल मिडियायाव नुदों जोङो फैबाय थानाय 14 अक्ट' खालार खालि नैबे मार्च दाननि इउपिपिएल पार्टीयावहाय पलिटिशियान हिसाबै बिथाङा हेफाजाब खालामसिगोन अदालगुरियाव थानाय नेरसोन औवारी बिथांखौहाय। दा बेनिखायनो हयथ' खर' साहांबाय बिपिएफनि सीएमआ, बेखायनो गावखौ जाम्बा बानायदों होननानै सानजेनबाय। जाम्बायानोखा रायजो राजा नोंथांमोन। दा जाम्बाखायनो गावखौनो जाम्बा होननानै साननानै लानाय बेखौ जोङो नुखादों रायजोफोर। नंगौना नङा? नोंथांमोना मा बुंनो सानो? सानफा मोनफा बाथ्रा बुंनाय बे माबा मोनसे मा होनना बुङो गियाननि लिडारनि बुंनाय राव नामा? ससियेल मिडियायाव माबायदि बाथ्रा बुंनांगौ बेखौनो सायख'नो रोङा दासिमबो। 17 बोसोरफ्राय सीएम जाबोबाय, रायजो राजाफोरखौ दैदेनबोबाय। दासिमबो जुदि ससियेल मिडियायावहाय सायख'नानै बाथ्रा बुंनो रोङाब्ला बिसोरबायदि मानसिखौसोना जाम्बा बुंखायो माथो। बिथांखौलाय सोर दैदेननो? बिनि साइडआवहाय आगदा आगसि थाग्राफ्रासो बिसोरसो लिड खालामो बिसोरखौ। नंगौना नङा? रायजो राजा नोंथांमोन ना गोरोन्थि जादों नामा बुंनायफ्रा? गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरखा रायजो राजा नोंथांमोन। आरो आं सिदा बुंखायो बिपिएफनि सीएमआ एसे गिनाय मोनगासिनो दङ। दिनै 11 जन जेरैहाय 11 जन एमएलएफोरखौहाय दिसपुराव फाथायनायनि खोथा बुंदों। रायजो राजा नोंथांमोन दिल्ली दिसपुर माने मुम्बाइ जोंनो नांलाया होननाया माथो जाखो? नाथाय फारसेथिं इउपिपिएलनि सीएम दानि रायजो सभानि एमपि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल पार्टीया दिसपुराव थाबथानानै थानाय थफ्लाखौहाय बुफुनानै लाबोनो नागिरगासिनो दङ। अब्ला बबे साबसिन रायजोफोर? 11 जन दिसपुराव थांनानैहाय सावरायहैनाया साबसिन ना दिसपुराव नांथानानै थानाय थफ्लाखौहाय लानानै फैनो सेस्था खालामनाया साबसिन जागोन? नोंथांमोना सायख'दो बिनि सायावहाय। दानिया फैदो नैथियावहाय राजबंशी बिथांमोना बे समावहाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंग्रो दै। সাংবাদিক বন্ধুসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু মই অভিযুক্ত গোৱালপাৰা কজমগিৰি যুৱ সন্মিলনৰ কেন্দ্ৰীয় সভাপতি, মোৰ নাম শ্ৰী বিষ্ণু ৰয়। আৰু মোৰ লগত উপস্থিত আছে আমাৰ কেন্দ্ৰীয় যুৱ সম্পাদক শ্ৰী দীপেন ৰায়।
তো আমাৰ উদ্দেশ্য এটাই, আমি শুনা পাই আছোঁ যে আমাৰ ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী আমাৰ অসমলৈ আহি আছে 13 তাৰিখত। তো আমি এইটো আমাক প্ৰথমতে ভাল লাগিছে ৰাজবংশী জনগোষ্ঠীক যে আমাৰ ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী আহি আছে, কিন্তু আমি এটা মেছেজ দিব খুজি আছোঁ যে ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী ছাৰে নিজেই কৈছিলে 2014 যেতিয়া বঙাইগাঁৱত আহিছিলে যে 6 মাহৰ ভিতৰত আমাৰ জনজাতিকৰণ কৰি দিব, কিন্তু আজি আমি দেখা পাইছোঁ 3টা টাৰ্মছ গুচি গ'ল, কিন্তু কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী বুলি নহয়, 6 জনগোষ্ঠীৰ কোনো জনজাতিকৰণ বা কোনো ধৰণৰ এটা কামো আগবঢ়া নাই। এই এটা কথা কৈ থাকে, বিলখন পাছ হৈ গ'ল, বিলখন উত্থাপন কৰিলে, কিন্তু এইবিলাক এটা ভেক ভাৱনা, এই কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ লগত এটা ভেক ভাৱনা কৰি আছে ৰাজ্য চৰকাৰে বা কেন্দ্ৰ চৰকাৰে। তো কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীয়ে বা 6 জনগোষ্ঠীয়ে এইটো আমি বুজি পাইছোঁ। আমি এটা কথা আমাৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক জনাই দিব খুজিছোঁ, যদি আমাৰ এই বিফৰ ইলেকশ্যন যদি আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী বা 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ যদি আমাৰ নহয়, আমি অন্যথা আমি বিজেপিৰ অসমৰ কোনো বিজেপিত কোনো ঠাইত যদি মিটিং হয়, আমাৰ 6 জনগোষ্ঠী বা আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী আমি কোনো এটা জনগণে এই বিজেপিৰ মিটিঙত মই প্ৰথমতে আমাৰ জনগণৰ কথা কৈছোঁ, আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগণৰ কথা কৈছোঁ, কোনো কোচ ৰাজবংশী জনগণে বিজেপিৰ কোনো মিটিঙত আপোনালোকে যাব নোৱাৰিব। এইটো আমাৰ সংগঠন অবিভক্ত গোৱালপাৰা কোচ ৰাজবংশী সন্মিলন যুৱ সন্মিলনৰ পৰা আমাৰ এইটো আহ্বান বা আমাৰ ৰিকুৱেষ্ট নহয়, আমি ৱাৰ্ণিং দিছোঁ আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগণক, কাৰণ আমাৰ এই বিজেপি চৰকাৰে এই কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী বা 6 জনগোষ্ঠীৰ লগত এটা হেতালি খেলি আছে। फैबाय थानाय 13 अक्ट' खालार खालि क'क्राझार ग्रीनफिल्डआवहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी साहाबा फैगासिनो दङ। दा बिथांमोना रागा जोंदों, बिपिएफखौबो रागा जोंदों आरो भारतनि सरकारखौ बिजेपि पार्टिखौबो रागा जोंदों। बेनिखायनो बिथांमोना बे नरेन्द्र मोदी सार फैनाय समावहाय बिपिएफ पार्टिनि बे मिटिंआवहाय थाङा होननानै बुंदों। नोंथांमोना नोजोर होदो, थाङो ना थाङा ना? মই ভাবো ৰাজবংশী বন্ধুসকল, সাঁওতাল বন্ধুসকল, বাগানীয়া বন্ধুসকল, আকৌ মুছলিম বন্ধুসকল, আপনিও যেনেকুৱা এই ৰাজবংশীৰ পাৰ্টিৰ পৰা এই লিডাৰ্ছ বিলাক যেনেকুৱা কৈছে তেনেকুৱাই যদি আপুনি কৰিলে ভাল হ'ব বুলি মই ভাবিছে। কিন্তু কিয়নো হাগ্ৰামা মহিলাৰীৰ এই কিবা শাসন কৰা চৰকাৰটো আপোনাৰ ইমান ঠগাইছে। কাউন্সিল ইলেকশ্যন আগত কৈছে মাটিৰ পাটা দিব, ST দিব বুলি কৈছে, কিন্তু আপনিও আশা আছিলে, পাব বুলি আশা আছিল। 28টা সিট পোৱাৰ পিছত আকৌ বিজেপিৰ লগত যোগদান কৰি এতিয়া চৰকাৰ গঠন কৰিছে। এতিয়া কি পাইছে নাকি ST? পোৱা নাই না, কেতিয়াও নাপায় ST। অসমত থকা সকলো এই কিবা যিমান কিবা সাঁওতাল আছে আৰু ৰাজবংশী আছে, ST কেতিয়াও নাপায়। এই কাৰণে মই কি ভাবিছোঁ, আপুনি সকলো আমাৰ লগত মিলি জুলি থাকিবৰ কাৰণে UPPL পাৰ্টিৰ সহায় কৰক। UPPL পাৰ্টিক ভোট দে, তেতিয়াহ'লে আপুনি শান্তি কৰি থাকিব পাৰিব আমাৰ লগত। নহ'লে এই যোৱা সময়ত জানুৱাৰী 19 তাৰিখত যেনেকুৱা খাৰাইগাঁৱত এই মালচিং ৰোডত যেনেকুৱা ঘটনা ঘটিছিলে তেনেকুৱাই আকৌ হ'ব। আমাৰ বড়ো জাতি কিমান ঘৰত জ্বলাইছে? মাত্ৰ 5-6টা মান ঘৰত জ্বলাইছে, কিন্তু সাঁওতাল বিলাক কিমান ঘৰত জ্বলাইছে? 20-25টা ঘৰত জ্বলাইছে। যদি আপুনি না মানে আৰু আপুনি এনেকুৱাই বিপিএফ পাৰ্টিৰ নিচিনা আপুনি সহায় কৰি থাকিব, তেতিয়াহ'লে আকৌ এনেকুৱাই আন্দোলন হ'ব পাৰিব আমাৰ জাতিৰ মাজত, হয় না নাই? আপুনি নিজে ভাবি চাওক, মই মিছা কৈছে নাকি? মই যেনেকুৱা দেখিছে এনেকুৱাই কৈছে। আপুনিও জানে যোৱা জানুৱাৰীত কি হৈছে, কি হোৱা নাই, এইটো আপুনিও জানে। আৰু ST যিমান খুজিব বিপিএফ পাৰ্টি ST দিব নোৱাৰে। বিপিএফ পাৰ্টি MP নহয়, ভাৰতে প্ৰাইম মিনিষ্টাৰে নহয়, হাগ্ৰামা মহিলাৰী কেনেকুৱা ST দিব? ভাৰত চৰকাৰ পৰা খুজিলেও আপোনাৰ ST পোৱা নাই, আকৌ বিপিএফ পাৰ্টি কেনেকুৱা দিব, কেনেকুৱা সহায় কৰিব? এইফালে আমাৰ বড়ো জাতি ST দিয়াটো কেতিয়াও সহায় নকৰে, মাত্ৰ বিপিএফ পাৰ্টি সহায় কৰে মানে পইচাৰ কাৰণে, গাদীৰ কাৰণে। কিন্তু গাদীৰ অহাৰ পিছত, পইচা পোৱাৰ পিছত
আপনার রাজবংশীর পরা যিমান লিডার আছে আর বিপিএফ পার্টির যিমান লিডার আছে একযোগ করে পালে এই এসটির কোয়াটো ভাউরি যায় হ্যাঁ এইটুই জানিবার লাগিব बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो गफुर हालामनि माखासे दैदेनगिरि इउपिपिएल पार्टीनि माखासे लिडारफ्रा मा बुंदों नैबे जि 2026 नि जि एमएलए बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेखौ लानानै सनितपुर जिल्ला इउपिपिएलआ खोब गोख्रों भाबै जोङो जिल्ला हिसाबैनो सनितपुर जिल्लायाव मोनबा समस्ति दङ हिसाबै जोङो मोनबा समस्तियावबो खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेवहाय जोङो दिनैनि दिनाव देरहानो हानाय हिसाबै मोनथामसो समस्ति जोंनि नोजोराव दङ दा जोङो बे समस्तिफोराव बिसायख'थियाव जोङो केन्डिडेट होनायनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामबाय थादों आरो बेखौ लानानै जोङो सेन्ट्रेल भाबैनो जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि आरो बारगाव बिटिआर चिफ दानि राज्य सभानि जि एमपि प्रमद बर' सार बिथांजोंबो जोङो दाखालि 9 तारिखआव जोङो सावरायनाय जादों नंगौ रायजो राजा नोंथांमोन आंनि बे भिडिअआ नैबे समावहाय स्पेसियेलि गफुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मेसेज दे नोंथांमोनानो साननानै नाय आरो सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन नोंसोरखौहाय 34 बोसोरनि उनावहाय नैबे बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बिटिआरआवहाय सरजाबफानाय सासे लिडार होननानै बुङोब्ला इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सार गोसो जायोब्ला बिपिएफनि सीएमआ नोंसिनि जायगाखौहाय थांनाय 2003 नि उनावनो सोसननो हागौमोन नाथाय नोंसोरखौहाय बर' होननानै माब्लाबाबो बिपिएफनि सीएमआ सानफेराखै बेनिखायनो दिनैनि समावहाय सनितपुर बेसिनाथ गफुर हालामनि रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां बे 3 बोसोरखिनियावहाय नोंसिनि जेब्लानाखि नोंसिनि हाया बिटिआरआवहाय सोसनजादों बे सिमा बारायदों बेसिखिनि बे समखौनो नोंथांमोना डेभेलप जायाखै होननानै रागा जोंदोंब्ला बे नोंथांमोननि गोरोन्थि जागोन सिगां हा हुखौहाय बानायनानै लाग्रो गुबुन गुबुन हारिफोर बादि गुबुन हारिफ्रा गावनि हा हुखौसो बानायनानै लाग्रोयो बिनि उनावसो धोन दौलत सोरजियो नाथाय जोंनि बर'नि मानसिफ्रा हा हुखौहाय मा जादों मा जायाखै लुनानै थादों मोनदों जों बेखौनो मोनखागोन होननानै सानबाय थानोसै गावनि फारसेथिं ओरैहाय फिउचारा मा जाहैगोन बेखौबो नायला मात्र थाखा फैसाखौल' हास्थायनोसै लामा सामाखौल' हास्थायनोसै नाथाय दावराव दावसिया जायोब्ला नोंनि हायानो गोमानोसै नै बेबायदि थासारिया फैयो बेनिखायनो गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौहाय आं बुङो जे नोंथांमोनहा माखासे हाबनांगौ आरोबाव बाखि गामि दंबावो दा बे गामिखौबो सोसनबावनो थाखाय नोंथांमोना इउपिपिएल पार्टीखौ मदद खालाम बिपिएफनि सीएमआ जिन्दगियावबो नोंसिनि हा सिमाखौहाय बानाया नाय नोंसोरो नंखाय नंदोंब्ला आरो फोथायाब्लालाय भट हो बिपिएफनि सीएमनो भट हो फैबाय थानाय समावबो देरहाहो आरो बिटिसि इलेक्शनावबो देरहाहो नायलांबाय था नाथाय माबायदि खामानि मावो नुलांबाय थागोन रायजोफोर अब्ला गोजोन्थों रायजोफोर भिडिअआबो गोलावद्राय जायो बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होब्लानो जाबाय जायफ्रा जोबजासे भिडिअखौ नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि